जोंहा न'खराव मोनसे जाथाय जाबावदो थांनाय 12 तारिख सेमा फुजा खालि सासे मानसिया फेसबुक आरो इउटुबाव हगारनायखौ नुनानै बिनि मबाइल नाम्बारखौ लानानै बियो NGO निफ्राय फन खालामदों होनना बुंहरदो। मान होदों गोनां आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना निस्सय नैबे भिडिअखौ नुसनखाबाय जानांगौ। ओमफ्राय बे नानिया ओरैबायदि गिदिर बेमाराव गोलैसोनानै दङ। ओमफ्राय बे नानिखौ फाहामथाय होनो थाखाय बेबायदिनो गोबांथार डक्टर अजाफोरनाव लांनाय जाबाय। मानो होनना बुङोब्ला न'खरावबो अबस्था गैया, थाखा फैसा गैया, गोरिब अबस्था। ओमफ्राय बेजों लोगोसे जेरावबो हायैलाय बेखौहाय बेबायदिनो चेन्नाइसिम लानानै थांदोंनो बे गथ'नि बिमा। बियो आंनाव दहाय कल खालामनानै खोन्थाहरदों। ओमफ्राय चेन्नाइआवबो बेबायदिनो थाखा फैसा गैयैलाय बेबायदिनो थाखा फैसा थोजासे होनो हायैनि थाखाय बेखौहाय माने मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै फिन न'सिम लानानै फैफिननो गोनां जादों। ओमफ्राय बेजों लोगोसे न'आवबो जेबो राहा गैयैलाय बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानिसिम बे नानिखौ फाहामथाय होनो थाखाय बेबायदिनो थाइसे थाइनै अनसुंथाइ बिनो गोनां जादों मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै। ओमफ्राय थिग बे खाबुखौनो लानानै सासे रोदोम बर' होननाया बेबायदिनो गोबांथार बियो थगायनानै जाग्राखा। ओमफ्राय बे मानसिया बेबायदिनो माबा मोनसे थाखा फैसा हैगोन मागोन होननानैहाय थाखा थगायनानै लांदों। दा बे थाखा थगायनानै लांनाया माबायदि कल रायलायहरा आं बे कल रेकर्डिंखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों होगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। ओमफ्राय बेजों लोगोसे जायफ्रा नैबे नानिखौ अनो, बे नानिखौ फाहामथाय होनो थाखाय थाइसे थाइनै अनसुंथाइ डनेट खालामहरनो गोसोब्ला डनेट खालामहरनो हागोन। आङो स्क्रिनावहाय एकाउन्ट नाम्बार आरो गुगोल पे नाम्बारखौ होगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे रोदोम बर' बेखौहाय हमनो थाखाय माबायदि प्लानिं खालामदों बेखौ आङो ससियेल मिडियायावहाय लाबोथ'ला। मानो होनना बुङोब्ला बियो ओरैबायदि दुगा जानो हागौ आरोना, आसामनि अनगायै गुबुन गुबुन स्टेटफ्राव थानानै बेफोरबायदि थगायनानै जागोन होननानै साबधान दे। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ खोनासंलांदो एबा नायलांदो आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होनो हागोन। हेलौ हेलौ आदसा मा जादोंमोन? हा माबायाव होदोंमोन ना नोंसोरो? अ आदसा मा जादों जेनेबा नोंनि मा जायो? आंनि फिसाजो। मा जायगायाव नांदों बेयो? बियो बरमा मैखुलियाव। मैखुलियाव नांदों ना? अ आदसा आदसा देनाय मारै मा जादोंमोन फार्स्टनिफ्राय बुंनाय खनसे। माबा गाराय जादोंमोन आरो आखाइयाव थाखोना होनायाव। औ औ औ बेयाव गाराय जादोंमोन। बेसेबां बोसोर जाखो ओरैनो? माबा फाइभ दाननिफ्रायनो जादों आरो गाराया। 5 मासनिफ्रायनो जादों ना? जानानै ओमफ्राय गुवाहाटियाव। गथ'आ खै बोसोर जाखो दा? दा 4 बोसोर जाबाय। नायबायदोंमोन आरो गुवाहाटियाव खनसे फैदोंमोन। ओमफ्राय आदसा गुवाहाटियाव हायाखै। बेसेबा जानो हाया लोंनो हाया रानख्रबजोबलाङो, आथिंखौ बख्रबजोबो। दाबो नामा आगै? थाबायनो हाया जायो, मानसिया रानलांजोबो आरो आथिंखौ बख्रबजोबो, सिदा खालामनो हाया, बेसेबा गाबो सायो होननानै। बिदि जाखाङो आरो गथ'आ गाराय जानानै। माबा थारमाने जों थांनो नागिरदोंमोन नै माबानिफ्राय बाक्सानिनो सालबारि। माने एसे जों सहाय होनो थांनो नागिरदोंमोन आरो। जेनेबा न'आव लासै थांनो हागोन ना आगै? फैनो हागोन दे। माबाखौ बुंहरबाय था नोङो, एड्रेसखौ जोंनो खोन्थाहर। थारमाने जोंहा लिंहरबाय दोङो, निउस लाइभबो लिंहरबाय दोङो, लिंहरबाबो रावबो फैयाखै आरो। र' निउस लाइभ एख' लिंहरथ'ना र' जों थांबाय दोङो, खोनाबाय? लिंहरबाय दोंमोन जोंहा निउस लाइभबो, ओमफ्राय रावबो फैयाखै आरो। आदसा आदसा जेबो सिन्था खालामनानै जों थांनो नागिरदों हो होननानै। मानिबा? मा होनदों? मा गामिनि आगैया? जोङो बाय माबानि सालबारि बरपेटा। बरपेटानिफ्राय थांगोन। दुम्ब्रुगुरि होनना बुङो आरो 2 नं। ओमफ्राय थांगोन आरो। ओमफ्राय जेनेबा जों साबा थांगोन आरो। आङो दसेनाव फन खालामहरदो, खोनाबाय? दे। हेल' बाजै। रायज्लायबाय दे आं आदानो। दा ओरैनो खैथासोआव मोनफैगोन? जोङो ओंखाम जेबो खालामना बाजै दे। माने ओरैनो आलासिफोरनो साबाय माबा खालामबानो जाबाय, जगार खालामबानो जाबाय, जेबो नङा। जों थारमाने साथि होनो सानदोंमोन, दा आदादो रायज्लायबाय आङो। ओमफ्राय आंनि आखाइनिफ्राय बिजोबो गेदेरसिन, ओमफ्राय जोबनायाव लासै जों नायनोसै जोंनि जेनेबा हामथारनायाव लासै।
आरो गोबाव खालामबाथ' जायाना सेनाव थांफिननो नांखागोन नांगौबा माने थांनोसै जोङो ज'नो नांगौबा जोंबो थांफागोन आं थांफागोन बेबादि आरोना हानायमानिखौ जों सहाय खालामगोन दे आब' दे दे जों थांनांखादो दानो मोनफैगोनबा खैथासोआव मोनफैगोन दा मोनफैया दे जोङो 2टासो जागोन दे होमबा उदालगुरिनि आरो गोबाव जागोन ना गोजान जाद्रायोना आदसा बाजै 4005 थांबाय दे माबा नों मोनसे खामानि मावोलै खोनाबायना बाजै नै जों सिमला मोनसिगोन खोनाबाय खोनायाखै जों तारमाने जोङो सिमला मोनसिगोन आरो खोनाबाय नोङो 2000 हरबोना थाबावनाय इयावनो खोनाबायना बाजै दे आंनो रिसिभ हरखादे बाजै दे दे आं गाज्रि मोनलादो बाजै दे दे माने बिसोरो थांलाय फैलाय आरो जों बेलेगाव थांबावगोन नोंसानिफ्राय बेलेगनोबो बाइक होनो गोनां हैगोन आरो जोङो नोंसोरनिथिं निकासिया सिदा जायो नामा निकासि होननाय जायगाया नोंसोरनि खाथि जायो नामा निकासियावबो हैनो थांगोन थारमाने जोङो देनाय बाजै दे हरनानै आंनो रिसिभ हरखादो दानो दे जागोन दे हरबायना बाजै हरदो र' हरबायमोन दे आंनो रिसिभ हर रिसिभखौ हरनि र' बाजै हरबायना हाकिमुनसि नंगौ दे इयाव फैसाया टटेल 80,000 जाबाय दे गाज्रि मोनना जों हायो बेखौ हरनोसै आरो ना होनोसै फैसाखौ जोंनो हरखाबाय नोंथाय बन्द' फैसाखौ हरखाबाय ना दे रिसिभ हरलाय आंनो वाट्सएपआव बे नाम्बाराव वाट्सएप दङ बाजै हरलाय र' फैसाया माबाथ'वाखै खालामबायसो दंफैयो दे खालाम दे दे